क'क्राझार जिल्ला परबतजरा महकुमानि सिङाव थानाय टिपकाइ बिपिएफ मावख'आव दिनै परबतजरा जिल्ला आइजो बिपिएफनि बानजायनायाव दिनै सानसेनि हाबाफारि लानानै परबतजरानि सिङाव थानाय गासै मwnji प्राइमारिखौ लानानै आइजो बिपिएफनि सांग्रांथिनि मेल खुंदों। मख'नो गोनांदि बे सावराय जथुम हाबाफारियावनो 10टा प्राइमारिनि आफादगिरि नेहाथारिफोरजों लोगोसे गोबां सोद्रोमाफोराबो बाहागो लाफैयो। लोगोसे गाहाय आलासि महरै बाहागो लाफैयो मिरु आइजो बिपिएफनि सोद्रोमा मालतीरानी नार्जारी आरो कानन बसुमतारी, मिरु आइजो बिपिएफनि नेहाथारिजों लोगोसे लेङाइ आफादगिरि निरुपमा बरगयारी, लोगोसे बाहागो लाबावो दुलु चौधरी, उमारानी बसुमतारी आरो 1 नं परबतजरा बियाबनि एमसिएलए मुनमुन ब्रह्म बिथांमोना। लोगोसे बे मेलावनो इउपिपिएल आरो बिजेपि राजखान्थि हान्जानि गुबुन गुबुन सुबुंफोरा 20 सानिबो बांसिन बिपिएफ राजनीतिक हान्जायाव आखाइ हमफैनायखौ नुनो मोननाय जादों। दिनै बहाय आइजो बिपिएफनि दाराय परबतजरा जिल्लायाव खुंनो फैदों। दिनै बे जोंनि जोबथा, जोङो 10टा जिल्लायावनो गिदिंखांबाय। जेरावबो जों नुदों जे आइजोफोरनि सांग्रांथिया जोबोद बाख्नायथाव, जोबोद मोजां। परबतजरायाव मोनसेल' ब्लक, अब्लाबो दिनै आइजोफ्रा गोबां आइजोफ्रा बहाय बाहागो लादों प्राइमारि कमिटिनिफ्राय। आं ओंखायनो गिबियावनो बिथांमोनखौ साबायखर बावग्रोबाय। आरो बेजों लोगोसे आङो गासै परबतजराबासि जेसेबां रायजोफोर दङ, आइजोआनो जाथों, आइजोफोरनि माने गाव गावनि पजिसनाव थानानै राजखान्थि भाबै समाजनिति भाबै खामानि मावलांथों आरो फैगौ 2024 सननि जे एमपि इलेक्सन बहाय गामि गामि थांनानै न'खर न'खर थांनानै जाहाथे सैथोयै माने बबे राजखान्थि दोलोआ मा मावगासिनो दं आथिखालाव आरो सोरनि दाराय जोंनि भबिसतआ माने जोंनिफ्राय खोमसिया स्रा जागोन बेखौ फोरोंहैथों। जों बिनि थाखायनो बिथांमोनखौ कचिं होदों। दा 75,000 रांखौ बिथांमोनहा थांनाय 2020नि जे बिटिसि इलेक्सन बे समाव बिथांमोनहा सेल्फ हेल्प ग्रुपफोरनो होनो होन्दोंमोन। बिथांमोनहा बे समसिम सेल्फ हेल्प ग्रुपआनो मोनसेबो गैया। बे सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा जों बानायनाय, जोंबोथ' सेल्फ हेल्प ग्रुपखौ बानायनानै होदों, गाइड खालामदों जोङो। नाथाय बियो सेन्ट्रेलनि मोनसे आसनि, बियो बिटिसिनिबो आसनि नङा, सोरबा प्रमद बर'नि नङा। बे सेन्ट्रेलनि स्किम, बियो सेन्ट्रेलनि स्किमनि गेजेरजों आइजोफोरनो अनुदान दङ। जों बेखौ मिथिनानै आइजोफोरनो जोङो माने सेल्फ हेल्प ग्रुपफोरखौ दानानै होदों, NRLMनि गेजेरजों रेजिस्टार खालामहोदों। बेनिफ्राय ब्लकनि गेजेरजों बिथांमोना रिभल्भिं फान्ड सेल्फ हेल्प ग्रुपआ जेन रेजिस्टार जागोन 25,000 फैसाखौ बिथांमोना मोनखायो। बेनिफ्राय मोजां खामानि मावोबा बिथांमोना फैसाखौ मोनखायो, गभर्नमेन्टनि खा बियो। दा बेहाय बे बेलायाव जोङो 2009 सननिफ्राय बे समाव आं बिपिएफ आइजो वुमेन बिपिएफनि आफादगिरिमोन। बे समनिफ्रायनो जोङो बिटिसि सरकारनिफ्राय 5,000 करि जोङो मोनसे अनुदान आइबिएस स्किमाव होबोदों। बे समाव 500थाल' सेल्फ हेल्प ग्रुप दंमोन रेजिस्टार जानाय। रेजिस्टार नङाबा जायनो मोनो होनो मोना नियम दङ, नङा बयबो आंहाबो दं होननानै बिगोन ना, माखासे बाजेटनि खोथा थायो। जों 500था सेल्फ हेल्प ग्रुपनो बिटिसिआव जों प्रथम 2009आव होजेनदों। बिनिफ्राय फैयै फैयै बोसोरै बोसोरै बांलांबाय थादों। दा बिनिफ्राय माने बिटिसि सरकारा बोसोरबायाव 75,000 थाखा होनांगौनि मोनसे बाजेट प्रस्तुत खालामखानाय दङ बिटिसि सरकार हिसाबै सेल्फ हेल्प ग्रुपनो। ओरैनोथ' सरकारनिफ्राय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय मोननाया मोनखागोन, लनबो मोनो बिथांमोनहा दंखायो NRLMनि गेजेरजों। खिन्थु बिटिसि सरकाराबो गावनो बेफोर फैसाखौ बोसोरै बोसोरबायाव 75,000 मोननायखौ लाहैदों। दा बे बाथ्राखौनो बिथांमोना थोंजोङैनो जायनो भट होयो बेनोनो सेल्फ हेल्पनो 75,000 थाखा होगोन होननानै बुंदोंमोन। नाथाय दिनैसिम होनो हायाखै बिथांमोना। दा बबेबा जायगायाव बिथांमोनहा चेक रानलाबायदों जों नुदों। नाथाय चेकआ बिदि पाब्लिक मिटिङाव रानजानाय जिनिस नङा। जोंबो रानफेराखै, जोंबो बुंफेराखै। सरकारा मालाय सरकार हिसाबै नियमजों होगोन। दा बे सेल्फ हेल्प ग्रुपनि फैसाफ्रा आजिखालि अनलाइनसो जायो। नाथाय दिनै इउपिपिएल सरकारा माब्रैहाय चेकखौ बाहेरायाव लाबोनानै रानदों बे सोंनांगौलगिया बाथ्रा, मिथिनो गोनां बाथ्रा। आरो बासिया बिजेपि, इउपिपिएल, जिएसपि अबर' जयै सरकारखौ खुंगासिनो दङ। सरकार खुंनायावबो बिथांमोनहा दिनै लोब लोब बिपिएफनाव जइन जादों। अथ'सो बिपिएफआ सरकार गैया। हाग्रामा महिलाया दिनै सरकार गैया, पावार गैया। बोसोरबा ज' रायजोखौ खुंनांगौमोन बिथांमोनहा, नाथाय दिनै बिथांमोनहा जयै थानो हायाखै। दिनै बिजेपिनि प्रति सरकाराव थानानै
UPPLआ जेरैबायदि बेबहार खालामनांगौमोन जेरैबायदि मिलिनानै खामानि मावनो निस्सय मावनो हायाखै जायनि थाखाय दिनै BJPफ्रा BPFआव फैदों आरो गोबां UPPLनि दैदेनगिरि जायफोर माने UPPL जन्मनिफ्रायनो दंमोन UPPLआवथ' बारा गोबाव जायाखै नाथाय बिनि रोदाया जाहैबाय BPPF गेजेराव PCDRमोन